खुलुमबाय एसे आगोलावनो आंजोंनो जिरायफानाय जोंनिनो बड'लेण्ड काउन्सिलनि एजुकेशन डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि अमरज्योति सार बर्मना जे जोङो मोनब्रै आयदा लानानै दिनै साफ्रोमबो जोंनि केन्डिडेट्सफोरनो जोङो मोनसे इनफरमेशन होनो थाखाय बा जोङो बे प्रेस मिटखौ लिंनाय जादों आरो एसे आगोलावनो जोङो सारा बुंखाबाय थ' थेवब्लाबो आं बे जिनिसखौनो आरोबाव आं रिपिट खालामनो नागिरदों जे नम्बर 1 पइन्टआ जाहैबाय जे जोंहा एपीएससी यूपीएससी जे जिनिसखौ जों अलरेडि सेलेक्शन प्रसेसा जोंहा जोबनानै थांबाय दा बाथ्राया जाहैदों मा जों एडभार्टाइज होनाय समावहाय बे एपीएससी यूपीएससी को एडभार्टाइज होनाय समावहाय बेवहाय दंमोन जे एइबारनिफ्राय जे 75% को गभर्नमेन्टआ कन्ट्रिबिउसन खालामगोन जेसेबां फिस माने फैयो बोसोरसेयाव आरो 25% को स्टुडेन्टफोरनिफ्राय केन्डिडेटफ्रा बेखौ माने मा होनो माने केन्डिडेटफ्रा बेखौ कन्ट्रिबिउसन खालामनांगौमोन नाथाय बाथ्राया जाहैदों दा जोंनि बिटिसि सरकारा दा मोनसे दिनै डिसिसन लादों आरो जोंखौ फोरमायहरदों जे नैबे स्टुडेन्टफ्रा बा केन्डिडेट्सफ्रा जे कन्ट्रिबिउसन खालामनांगौ 25% कन्ट्रिबिउसन बेखौ अलरेडि एक्जेम्प्टेड खालामनाय जाबाय गतिके आगोलनि बादि जेरैहाय एपीएससी यूपीएससी जों फ्रि अफ कस्ट माने कचिंखौ होदोंमोन एइबारबो फ्रियावनो बिथांमोनहा माने बे कचिंखौ लानो हागोन आरो बेखौ गासिबो जोंनि सरकारानो होजोबगोन गतिके बेवहाय दा सिन्था जानांगौनि खोथा गैया आंनावबो बहुत टेलिफन फैदोंमोन सार बेखौ जुदि एक्जेम्पसन जुदि खालामोब्ला खारन जों कन्ट्रिबिउट खालामनो हाया गतिके दिनै मोजां डिसिसन लादों होननानै आं सानो आरो नेक्स्ट नम्बर 2आ जाहैबाय जे एलपी आरो यूपी जेनाखि रिसेन्टलि जोङो नैबे 20 जुन 2025 बावहाय जोङो एडभार्टाइजमेन्ट होदों बेखौ इतिमध्ये जोंनि वेबसाइटआव जों होबाय आरो पेपारावबो अलरेडि बे ओंखारबाय गतिके बे एडभार्टाइजमेन्टआ जोंनि लास्ट डेटआ जाहैबाय 3 तारिख जुलाइ 2025 आव लास्ट डेट दा जों नुदों जे जोंनि आगोलनि दाखालि जे अदालगुरियावहाय जोङो ग्रेजुएट टिचार आरो पोस्ट ग्रेजुएट टिचारनि जेला जों एप्लिकेशन होदोंमोन माने एप्लिकेशन होदोंमोन एडभार्टाइजमेन्ट होदोंमोन बे समावहाय गोबां माने बै माबाफ्रा मा होनो केन्डिडेटफ्रा फैनानै बुंदोंमोन आरो एक्सटेनसन खालामबावनांगौ खारन माने कयेकजना बेयाव एप्लाइ खालामनो हायाखै दा जोङो रिकुवेस्ट खालामनो नागिरदों एबार जे नैबे लास्ट डेट 3 जुलाइ जेनाखि जों लास्ट डेट 2025 नि बे डेटनि गेजेरावनो जाहाथे साफ्रोमबो केन्डिडेटफ्रा इलिजिबल केन्डिडेटफ्रा जाहाथे एप्लाइ खालामो मानोना जोङो बे जुलाइ लास्ट पार्टआवनो जों होनो थाखाय जों सेस्था खालामदों माने बे प्रसेसखौ कमप्लिट खालामनो थाखाय जोङो सेस्था खालामदों दा बिनि थाखायनो साफ्रोमबो केन्डिडेटनिसिम आंनि रिकुवेस्ट थाबाय जाहाथे 3 जुलाइनि गेजेरावनो बिथांमोना जाहाथे एप्लाइ खालामो आरो बेजों लोगोसेनो जोंहा एलपी आरो यूपी स्कुलावहाय मोनसे जोङो एबार गोदान बेनो फार्स्ट टाइम जोंनि हयथ' एजुकेशन डिपार्टमेन्टआव आं गुबुन डिपार्टमेन्टखौ बुङा जे 3% जेनाखि रिजार्भेशन फर मार्टियार्स आरो भिक्टिम जानाय फेमिलि बड'लेण्ड मुभमेन्टआव जाय माने मार्टियार्स बा भिक्टिम जादों बिथांमोननि फेमिलिफ्रा बेहाय 3% जोङो रिजार्भेशन खालामनाय जादों आरो बिनि थाखायनो माने एबार जोंनि भिक्टिमाइज फेमिलिफ्रा बे एप्लाइ खालामनो हागोन बे रिजार्भेशनावहाय आरो मेरिट बेसिसाव जों बेखौ सेलेक्शन खालामनाय जागोन खारन जोंनि सेलेक्शना मेरिट बेसिसाव जायो आरो लास्ट जोंहा मोनसे पइन्ट दंबावो जे केन्डिडेट्स फ्रम निउलि इनक्लुडेड भिलेजेस इन बिटिआर जे माने दा जे जोंहा नैबे गोदानैनो जोंनि माखासे गामिया जे हाबसनबाय जोंनि बिटिआरआवहाय गतिके बै गामियाव जाय केन्डिडेटफ्रा माने इलिजिबल केन्डिडेट्सफोर दङ बिसोरो एप्लाइ खालामनो हागोन आरो माने फार्स्ट प्रिफारेन्स जोंनि एडभार्टाइजमेन्टआव जों प्रत्येकआवनो होयो जे गासिबावबो फार्स्ट प्रिफारेन्सखौ जों बिटिसि केन्डिडेटनो होनाय जागोन आरो बेवहाय बिसोरबो फार्स्ट प्रिफारेन्सखौ मोनगोन दा बिनि थाखायनो बिथांमोनखौबो आं खावलायनो नागिरदों जे जाहाथे माने गाव गावनि बिनि जे रेसिडेन्स जेनाखि सार्टिफिकेट बे सार्टिफिकेटखौ जाहाथे होनानै बेखौ एप्लाइ खालामनो हायो थ' बेखिनि मोनब्रैनि थाखायनो दिनैहाय सोंनांगौ दंबा सोंनो हागोन दा पस्टखौथ' एसे आगोलावनो बुंलांदों जे जोंनावहाय दा स्पेसिफिक जोंहा पस्ट दङब्लाबो जों एसआइइउनि सायाव माने डिपेन्ड खालामो गतिके बे गेजेरावनो जुदि आरो एसआइइउआ जोंहा एसे बारायबावोब्ला थ' हयथ' सारा बुंदों जे 700 800 हयथ' 1000बो हयथ' जाहैनो हागौ बा जाहैयाबो जानो हागौ बिनि गेजेराव कनफाइन थागोन